खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नायगिरि बिथांमोनखौ जोंनि बे गोरलै चेनेलनिफ्राय बरायग्रोनाय जाबाय। जों गिबियावनो दिनैनि बे खोन्दोआव सावरायगोन एल्केन, एल्किन आरो एल्काइन। बे मोनथामा मा आरो बेफोरनि माखासे जों स्ट्राक्चार, बेनि माखासे एग्जाम्पल बेफोरखौ जों गुवारै सावरायगोन। दा गिबियावनो जोङो एल्केनखौ सावरायनो नागिरदों। दा गिबियावनो जों सावरायगोन एल्केन। एल्केन बे एल्केनालाय मा बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। आरो एल्केन दा फरायसा बिथांमोननो एल्केन बुङोब्ला जाय माने सिंगल बन सोमजियो, मोनसेल' जुदि बन थायोबा, सिंगल बन से बन जुदि थायोब्ला अब्ला बेबायदि हाइड्र'कार्बनफोरखौ जोङो एल्केन बुंनाय जायो। दा एल्केननि फर्मुला, जास्ट मोनसे फर्मुलाखौ फरायसा बिथांमोना गोसोआव लाखिनो नाजा। बे एल्केननि फर्मुला, जों बे फर्मुलाखौ इउज खालामनानै जों एल्केननि माखासे जोङो बिदिन्थि, बेफोरनि फर्मुलाखौ जोङो गोरलैयैनो लिरनो हागोन। दा एल्केननि फर्मुलाया जाबाय CnH2n+2। बे जाबाय फर्मुला। बेवहाय एननि भेलुआ स्टार जागोन। फ्रम 1, 2, 3, 4 बेबायदि गोबां जालांबाय थागोन। दा जास्ट जों मोनसे एग्जाम्पल, व्हेन n = 1 जुदि जायोब्ला मा जागोन नैबे फर्मुलायाव जों फज'ना नायगोन। व्हेन n = 1 जायो अब्ला बेवहाय मा जागोन जों बेवहाय पुट खालामनायसै। बे 1खौ जोङो बेवहाय फज'ना नायनोसै। C1H2 × 1 + 2। बेनिफ्राय जों फज'ना नायनायनि उनाव जों मोनबाय मा C1H2 × 1 2 + 2। बेनिफ्राय जों बे C1खौ बेबायदि 1 लिराबाबो जागोन। जों Cखौनो अलरेडि मिथिखायो, बे मोनसे सिंगल होननानै। बेनिफ्राय 2 + 2 खालामबा मा जायो CH4। बेबायदि जाबाय। जेब्ला जोङो n = 1 फज'गोन अब्ला बे जों मोनसे खौसे मुवा मोनगोन। बे जाबाय CH4। दा बे CH4नि मुङा मा? बे CH4खौ जोङो मिथेन होननानै मिन्थिनाय जायो। आरो जेब्ला मिथेननि स्ट्राक्चारखौ आखिगोन, दाथायखौ जुदि आखिगोन, अब्ला बे दाथाया जागोन गिबियाव कार्बना गेजेराव थागोन, बेनि सोरगिदिं हाइड्रजेन थागोन बेबायदि। आरो बेनो जाबाय मिथेननि दाथाय। आरो बे फरायसा बिथांमोना बेखौ बुजिना लानाया मोजां। एल्केननि जा दाथाय, बे दाथायाव मोनसे सिंगल बन थायो, बेबायदि अनलि सिंगल बन थागोन। बेहा माब्लाबाबो डाबल बन जाया। दा बेफोरनो जाबाय एल्केननि बिदिन्थि। बेनिफ्राय जोङो आरो गुबुन बिदिन्थिफोर सोलोंबावनो हायो। जेब्ला बेयो nआ जुदि 2 जायोबा अब्ला मा जागोन, जास्ट बेयाव फर्मुला पुट खालामना होब्लानो जाबाय C2H2 × 2 + 2 बेबायदि जाबाय। बेनिफ्राय मा जागोन C2H, बेखौ सल्भ खालामबा बेसेबां जायो 6। आरो बेनि मुङा मा जागोन, मिथेननि उनाव मा जायो बेखौ जोङो इथेन लिरनो हायो। बेनि मुङा जाबाय इथेन। बेनिफ्राय जों बेनि जा सावगारि, दाथाय सावगारिखौ जुदि जों आखियो, बे दाथाय सावगारिया माबायदि जागोन, गिबियाव कार्बनखौ आखिग्रोना ला, बेनिफ्राय बेनि सोरगिदिं हाइड्रजेनफोरखौ जों आखिना लानो हायो। बेनो जाबाय इथेननि दाथाय। थिग बिदिनो जोङो गोबां एग्जाम्पल लिरबावनो हायो। व्हेन n = जुदि 3 जायो होमबाना मा जागोन, फर्मुलायाव इउज खालामनानै जों मोनगोन C3H2 × 3 + 2। बेनिफ्राय मा मोनगोन जों C3H8। बेनि मुंखौ बुंनाय जायो प्रपेन। बे जाबाय प्रपेन। आरो बेनि जा दाथाय सावगारि, बे दाथाय सावगारिया जागोन CC। बेनिफ्राय बेबायदि जों हाइड्रजेनखौ बेनि सोरगिदिं आखिनाय जागोन। दा बेनो जाबाय प्रपेननि दाथाय। थिग बिदिनो गोबां एग्जाम्पलफोर दङ। बे एल्केननि गोबां एग्जाम्पलफोर दंबावो। दा जेब्ला बेबायदि जायो आरो जेब्ला C4H8 जागोन अब्ला बेनि मुंखौ फरायसा बिथांमोना दिहुनना लानो हागोन। बेफोरखौ जेब्ला C4H8 जायो अब्ला बेनि मुंखौ जों बुंनाय जायो बिउटेन बुंनाय जागोन, बिउटेन। आरो जेब्ला बेबायदि जालाङो C5H10 अब्ला बेखौ बुंनाय जायो पेन्टेन, पेन्टेन बेबायदि जागोन। आरो जेब्ला C6H12 बेबायदि जागोन अब्ला बेखौ बुंनाय जायो हेक्सेन, हेक्सेन। बेफोर गासैबो एल्केननि बिदिन्थि। आरो एल्केननि जोबथायाव मा थागोन, बेबायदि एन थानाय जायो जोबथायाव। पेन्टेन
हेक्सेन बिउटेन बेबायदि एन जोङो दाजाबनो गोनां जायो जोबथायाव। बिदिनो दंबावो आरो जों लिरबावनो हागोन जेब्ला C7 माने एननि भेलुआ 7 जायो अब्ला Hआ बेसेबां जागोन 14 बेखौ फरायसा बिथांमोना फर्मुला इउज खालामनानै दिहुननो हागोन आरो बेयो मा सोमजिगोन जुदि 7 जायोब्ला बे जागोन हेप्टेन बे जागोन हेप्टेन बेबायदि जाबाय हेप्टेन बेखौ बुंनाय जायो हेप्टेन आरो जुदि एननि भेलुआ 8 जायो अब्ला बे C8 8 बेसेबां जागोन 16 आरो बेखौ बुंनाय जायो डेकेन आरो जेब्ला C8 8 16 जायो अब्ला बेखौ जोङो अक्टेन बुंनाय जायो बे जाबाय अक्टेन बे स्ट्राक्चार जाबाय अक्टेन आरो फरायसा बिथांमोना नैबायदि स्ट्राक्चार गावबा गाव आखिना लानो हागोन स्ट्राक्चारा गासैनाबो सेम बेबायदि सिंगल बन्ड सोमजिगोन आरो जेब्ला C9 18 जायो अब्ला बेनि दाथाया माबायदि जागोन बेनि जा मुं बे जाबाय नन एन जागोन नन एन आरो जोबथारनायाव C10 H20 जुदि जायोबा बेखौ जोङो बुंनाय जायो डेकेन बुंनाय जायो डेकेन बेबायदि जागोन बेनि मुंफोरा। स' फरायसा बिथांमोन जोंहा बेवहाय मोनसे गोरोन्थि जादों बेवहाय C4H8 बेवहाय C3H8 थामहिनबा बेवहाय जों जेब्ला बे फर्मुलायाव गोजौनि बे फर्मुलायाव पुट खालामना नायबा बेयाव हाइड्रजेननि अनजिमाया जागोन 10 जागोन बेवहाय फरायसा बिथांमोना चेक खालामना नायनो हागोन जेब्ला एननि भेलुआ जुदि 4 जायो अब्ला हाइड्रजेननि माना 10 जायो बिदिनो बे मा जागोन 12 जागोन एसे गोरोन्थि जादों फरायसा बिथांमोना निफ्राय बेनि थाखाय आं सरि बिनाय जाबाय बेनिफ्राय बेवहाय जागोन 14 जागोन CH14 बेनिफ्राय बे जागोन 16 बे जागोन 18 बे जागोन 20 आरो जोबथारनायाव बे जेब्ला C10 H22 जायो जोबथारनायाव बे 22 जागोन आरो बेखौ बुंनाय जायो डेकेन बुंनाय जायो दा बेफोर जाबाय मोनथिनो गोनां बाथ्रा आरो फाइनेलि जों बेनिफ्राय जोङो मोनसे सावगारि दिन्थिना होनो हायो फरायसा फोरनि सिगाङाव बे सावगारिखौ फरायसा बिथांमोना नायनानै ला आरो नट डाउन खालामना लानो हायो दा बेफोर गासैबो एल्केननि बिदिन्थि आरो एल्केन सोमजिनोब्ला बेवहाय जा जों बेवहाय लिरबाय खौसे मुवाफोरनि मुं लिरबाय बेफोर गासैबो मोनफा मोनफा सिंगल बन्ड सोमजियो बेनि थाखायनो बेफोर गासैबो एल्केननि बिदिन्थि आरो जेब्ला फरायसा बिथांमोनखौ एल्केननि बिदिन्थि सोंनाय जायो अब्ला फरायसा बिथांमोना बेबायदि लिरना होनो हागोन मिथेन इथेन प्रपेन बिउटेन पेन्टेन हेक्सेन हेप्टेन बेफोर गासैखौबो लिरना होनो हागोन दा जों नेक्स्ट जों सावरायगोन एल्किननि बाथ्रा जों दा सावरायनो नागिरदों एल्किन बे एल्किनाव डाबल बन्ड थायो थामहिनबा 2 लोगो अरजा बन्ड सोमजियो आरो बे एल्किननि फर्मुलाया जाबाय CnH2n बेबायदि जायो आरो बेवहाय एननि भेलुआ स्टार्ट जागोन 2 निफ्राय स्टार्ट जायो 1 निफ्राय माब्लाबाबो स्टार्ट जाया आरो जेब्ला 1 निफ्राय स्टार्ट जागोन अब्ला बेयो मोनसे मा सिंगल बन्ड सोमजिहोगोन दा बेवहाय एननि भेलुआ 2 निफ्राय स्टार्ट जागोन 2 3 4 बिदि जालांगोन आरो जों गिबियावनो बेखौ पुट खालामना नायनि n इकुवेल टु जुदि 2 जायोब्ला बे फर्मुलायाव जुदि फज'योब्ला जों मा मोनगोन C2H2 into 2 C2H4 आरो बेनि मुंखौ बुंनाय जायो इथिन बुंनाय जायो इथिन आरो जेब्ला बेनि दाथायखौ आखिगोन अब्ला बे दाथाया जाबाय माबायदि जागोन गिबियाव जों कार्बनखौ आखिग्रोना ला बे कार्बननि लोगोआव मा जागोन डाबल बन्ड सोमजिगोन बेबायदि आरो बेथिं जोङो आखिनो हायो हाइड्रजेना बेथिं बेबायदि जाना थागोन दा बे जाबाय इथिननि दाथाय आरो जेब्ला n इकुवेल टु 3 जायो अब्ला मा सोमजिगोन C3H2 into 3 मा सोमजिगोन C3H6 आरो बेखौ बुंनाय जायो प्रपिन बे जाबाय प्रपिन बे खौसे मुवानि मुङा जाबाय प्रपिन आरो बेनि दाथाया माबायदि जागोन गिबियाव कार्बनखौ जों आखिग्रोना लाबाय बेबायदि आरो जायखिजाया कार्बननि गेजेराव जों डाबल बन्ड लिरनो हागोन जायखिजाया बेयाव जुदि लिरोब्ला बेयाव लिरनो नाङा बेबायदि जाबाय बेनिफ्राय जोङो हाइड्रजेनखौ बेबायदि आखिना होदो बेबायदि आखिबाय आरो बेवहाय जों बेबायदि आखिनांगोन आरो बेवहाय मोनबेसे थागोन मोननै जों आखिबावनो हायो टोटेल हाइड्रजेनखौ जों जुदि सानना नायोब्ला मोनद' मोनगोन दा बे जाबाय प्रपिननि दाथाय थिग बिदिनो जोङो जेब्ला n इकुवेल टु जोङो 4 लायो अब्ला बेनि
फर्मुलाखौ इउज खालामनानै जों मा मोनगोन C4H2 * 4 C4H8 बेखौ बुंनाय जायो बिउटिन। बेनि मुङा जाबाय बिउटिन आरो बेनि दाथाया मा जागोन? दाथायाबो बिदिनो जायखिजाया जों कार्बनखौ गिबियाव आखिग्रोना लाबाय बेबायदि आरो मोननै कार्बननि गेजेराव जोङो डाबल बन्ड आखिनांगोन बेबायदि आरो बेयाव जों सिंगल बन्ड आखिनांगोन। बेनिफ्राय जों हाइड्रजेनखौ बेबायदि आखिनाय जाबाय। बेनिफ्राय बेवहाय मोनसे हाइड्रजेन थानो नांगोन, बेवहाय मोनसे हाइड्रजेन, बेनिफ्राय बेबायदि जाबाय स्ट्राक्चारा। बे जाबाय बिउटिननि स्ट्राक्चार। आरो जेब्ला बेखौ साननानै नायगोन अब्ला बेवहाय गासै हाइड्रजेनफोरा मोनदाइन दङ 1 2 3 4 5 6 7 8। दा बेनो जाबाय बिउटिननि दाथाय। थिग बिदिनो आद्रा थानाय जा when n = 5 जायो अब्ला बे दाथायफोरा मा जागोन? आरो जुदि n = 5 जायो अब्ला बेयो मा जागोन? C5H10 आरो बेखौ बुंनाय जायो पेन्टिन बुंगोन। आरो जुदि C6H12 बेखौ बुंनाय जायो हेक्सिन। C7H14 बेखौ बुंनाय जायो हेप्टिन। बेनिफ्राय मा बुंगोन आरो C8H16 बेखौ बुंनाय जायो अक्टिन। थिग बिदिनो C9H18 बेखौ बुंनाय जायो ननिन आरो जोबथारनायाव C10H20 बेखौ बुंनाय जायो जोङो डेकिन बुंनाय जागोन। आरो फरायसा बिथांमोना बेवहाय गावबा गावनि बेफोरनि स्ट्राक्चारफोरखौ आखिनो नाजा आरो जों चेक खालामना नायनो हायो। बेवहाय जुदि जुदि nनि भेलुआ 10 जायो अब्ला बे Hनि माना 20 नंमारगौना नंमारा बेखौ जोङो फर्मुलाखौ इउज खालामनानै चेक खालामना नायनो हायो। जों चेक खालामना नायनि जुदि nनि भेलुआ जुदि 10 जायो अब्ला जों फर्मुलायाव मा मोन्दोंमोन C10H2 * 10 C10H20 थामहिनबा बे फर्मुलाखौ इउज खालामना जोङो बे फर्मुलाखौ जों मोननो हादों। थामहिनबा जोंना बे लिरनाय माबाफोरा गेबें जाना दङ। दा बिदि फरायसा बिथांमोना दिहुनना लानो हायो। आरो बेफोरनो जाबाय एल्किननि बिदिन्थि। एल्किन सोमजिनोब्ला बेहा डाबल बन्ड थानाय जानो नांगोन। दा बेनिफ्राय जोङो सावरायनो नागिरदों जोबथारनायाव एल्काइननि फर्मुला आरो बेनि माखासे बिदिन्थिफोर। दा जों सावरायगोन एल्काइन जानोब्ला बेहा मोनथाम बन्ड सोमजिनाय जानो नांगोन। कार्बननि गेजेराव मोनथाम बन्ड थाथारनाय जानो नांगोन। आरो बेनि एल्काइननि फर्मुलाया जाबाय CnH2n-2 बेखौ गोसोआव लाखिनो नाजा। आरो बेनि जा फर्मुला बे जाबाय बे आरो nनि भेलुआ स्टार्ट जागोन 2 निफ्राय स्टार्ट जागोन 2 3 4 बेबायदि जालांबाय थागोन। आरो जेब्ला जों गिबियावनो nनि भेलुखौ 2 लानि, जेब्ला जों n = 2 लायो अब्ला बेयो माबायदि जागोन? बे फर्मुलायाव जोङो फज'नानै मोनो C2H2 * 2 - 2 बेनिफ्राय C2H बेखौ 2 * 2 4 4 - 2 मा जायो 2 आरो बेनि मुंखौ बुंनाय जायो इथाइन बुंनाय जायो। बेनि जा खौसे मुवानि मुं बे जाबाय इथाइन। आरो बेनि जा दाथाय बे दाथाया माबायदि जागोन? गिबियाव कार्बनखौ जों आखिग्रोना ला बेबायदि आखिबाय आरो मोननै कार्बननि गेजेराव ट्रिपल बन्ड थानाय जानो नांगोन, मोनथाम बन्ड बेबायदि आखिबाय आरो जों हाइड्रजेनखौ बेबायदि आखिना होनो हायो। दा बेनो जाबाय बेनि इथाइननि दाथाय। थिग बिदिनो जों n = जुदि 3 जायो अब्ला माबायदि जागोन? C3H2 * 3 - 2 बेनिफ्राय खालामखांनायनि उनाव मा मोनगोन? C3H2 * 3 6 - 2 मा जागोन 4 बेबायदि सोमजिबाय। आरो बेनि मुंखौ जों बुंनाय जायो प्रपाइन। बे खौसे मुवानि मुङा जाबाय प्रपाइन। आरो बेखौ जोङो सावगारिखौ जुदि आखियोब्ला माबायदि जागोन? गिबियाव जोङो बे कार्बनखौ आखिग्रोना ला आरो जायखिजाया मोननै कार्बननि गेजेराव मोनथाम बन्ड सोमजिहोना लाग्रो। जों बेबायदि सोमजिहोबाय आरो बेवहाय जोङो मोनसे हाइड्रजेन आखिनांगोन। मानो होनब्ला जों मोनब्रैनि बारा आखिनो हाया। कार्बननि अरजाबग्राथिया 4 बेनि थाखायनो मोनब्रैनि बारा बन्ड सोमजिहोनो हाया। दा बेनिफ्राय बेवहाय जेबो हाइड्रजेन आखिनो हालिया। मानो होनब्ला जों बेवहाय मोनसे बन्ड आखिनांगोन। अलरेडि बेयो 4 जाखाना थागोन। अब्ला बेनिफ्राय जोङो बेवहाय मा आखिगोन? हाइड्रजेनखौ बिदि आखिनाय जायो। दा बेनो जाबाय प्रपाइननि दाथाय।
थिग बिदिनो जोङो n इकुवेल टु जुदि 4 जायोब्ला अब्ला बे खौसे मुवानि मुङा मा जागोन बे खौसे मुवानि फर्मुलाया ओरैबायदि C4H2 into 4 minus 2 बे जागोन C4 2 into 4 8 8 minus 2 बेसेबां जायो 6 बे जाबाय बेनि दाथाय आरो बेखौ बुंनाय जायो बिउटाइन बुंनाय जागोन जों बिउटाइन आरो बेनि जा दाथाय बिउटाइननि जा दाथाय बे दाथाया जागोन गिबियाव जों कार्बनखौ आखिग्रोना लाबाय आरो जायखिजाया मोननै कार्बन बेवहायबो जों मोनथाम बन होनो हायो बेवहायबो जों मोनथाम बन होयो जायखिजाया आं गेजेरावनो होबाय बेनिफ्राय नैयाव जों सिंगोल बन होबाय दा बेनिफ्राय जोङो हाइड्रजेना मोनबेसे दङ मोनद' बे मोनद'खौ जों बेवहाय आखिनो हानाय नङा मानो होनब्ला बेवहा गासै मोनब्रै बन सिगाङावनो जाखाना थाबाय दा बेनि थाखायनो जों उननि जा जिं जिङाव थानाय बेवहाय जों बेबायदि हाइड्रजेनखौ आखिनांगोन दा अब्ला बेनो जाबाय बिउटाइननि दाथाय थिग बिदिनो आद्रा थानाय जा खौसे मुवाफोरनि मुं आरो दाथाय बे दाथायफोरखौ फरायसा बिथांमोना दिहुननो नाजादो स' फरायसा बिथांमोना बे एल्काइन एल्किन आरो एल्केननि सोमोन्दै मोजाङै बुजिबाय जानो हागौ आरो जों उननि खोन्दोआव बे लेसननिनो माखासे सावरायनो गोनां बाथ्राफोरखौ जों उननि भिडिअ सावरायफिनगोन स' आसा खालाम फरायसा बिथांमोना बेखौ मोजाङै बुजिबाय थेंक इउ फर वाचिं एन्ड जायफोर फरायसा बिथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालाम लोगोसेयावनो शेयार खालामनो नाजा कमेन्ट होनो नाजा लाइक खालामनो नाजा थेंक इउ फर वाचिं बाय बाय